फैनाय खारना जाहैबाय जों गासिबो एक्स एनडिएफबी ओमफ्राय जों फैनायनि खारना जाहैबाय जोङो सरकारखौ जोङो गोख्रोङै दैदेननो थाखाय जोङो बेयाव जोङो जयनिं जाफैदों जों जयनिंआ जाफैदों 19 जन गासै 19निफ्राय दा जोङो बतझरनि दं गसाइगावनि दं ओमफ्राय बिसमुरिनि दं जोंनि एक्स एनडिएफबी जोब गासिबो आदिनि दं माखासे साब्रै आदिनि दं ओमफ्राय नोंथांमोननि थांखिया मा नोंथांमोना दिनै बेयाव बिपिएफ दलाव जइन जादों जोंनि थांखियानो जाहैबाय जा जोंनि दा जोङो बे हाग्रामा सारखौ जोङो देरहालांनो थाखाय बेनि खामानिखौ मावनो थाखाय जोङो बिपिएफआव जोङो दिनै जइन जाफैदों मानो होनबा जोङो माबाखौ फरलाखौबो जों मोनाखै दासिमबो दानि मा होनो ट्रेक्टरनि मा होनो सरकारिया जों मोजां मोनाखिसै मानो होनबा जोंखौ थगायबाय थागासिनो दं दासान्दि मानो होनबा होगोनल' होनदों दासिमबो गैया 676 जन लिस्ट ओंखारदों होननानै बुंदोंमोन बेखौबो दासिमबो दाख्लैबो डिफेन्स सारनाव जों खोनादोंमोन भिडिअ'आवहाय बेखौबो होनदों डिफेन्स सारा फैसा रिलिज जानोसै 676 जनखौ जों एक्सएनडिएफबिनो होनो थांगासिनो दं होननानै बुंदोंमन बेबो दासिमबो गैया बे फैसाखौबो रिलिज खालामनानै दाबो राननो होनो हाया दा बेनि थांखियै दुखु मोननानै जोङो बेयाव जोङो बिपिएफआव थाला होननानै जोङो दा बिपिएफआव जगदान खालामनायानो गासै बेसेबां जन होनदोंमोन नोंसोर जयनिं जानाया 25 जन 25 जन नोंसोर जयनिं जादों आरदुरि बिटिआरआव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिआरनि सदर सहर क'क्राझारनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्स बे आइ आफा बिएम इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोर 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगोन बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ थाखो 12नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा लानो हागोन बिटिआरनि सदर सहर क'क्राझारनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्नोलॉजी फार्स्ट एड पेशेंट केयर एंड एसिस्टेंट नार्सिंग ओटी टेक्निशियन आईसीयू टेक्निशियन रेडियोलॉजी टेक्निशियन कोर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बीएसएस भारत सेवक समाज डिप्लोमाखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्लोमाखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं नोंथांमोनहा बेफोर कोर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्सनि नैबे मोबाइल नम्बर 9395899391 86383917446 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन